हाबा जानायनि उनाव नोंसोरो मा थांखि दंमोन गथ' मोननायनि थांखि दंमोन ओमफ्राय कय बोसोर जाखोमोन नोंसोरो 10 बोसोर 10 बोसोर हाबा जानायनि उनाव 10 बोसोर नोंसोरो गथ' मोनाखैमोन खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनाबिलि समनि गेजेरजों आंनि एन पाउलुस ब्लग इउट्युब चेनेलखौ नायनो मोजां मोनग्रा नोंथां साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय स' लोगोफोर दिनै बे मोनाबिलि समावसो आं बानायनायखाय बे भिडिअखौ आं मोनाबिलि बुंनो गोनां जाबाय दिनै मानो होनना बुङोब्ला आं ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि इउट्युब चेनेलाव नायनानै आं गोजोननाय रंजानायखौ मोननो हादों आसरित सोमोनांथाव नोंथांमोना दिनै ससे इन्ट्र'खौ नायनानै बुजिखाबाय जानो हागौनो थिग बेबायदिनो जाय बिथांमोना जुलिनि उनावबो 10 बोसोर प्रेगनेन्ट जायाखैमोन आसरित सोमोनांथाव बाथ्रा इसोरनि अननायनि दान जेरैबायदि ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि इउट्युब चेनेलाव ब्रादार दैमालुआ जे जोबोद सोमोनांथाव इसोरनि बाथ्रा इसोरनि बिबुंथिफोरखौ हगारगासिनो दङ सोमोनांथाव बाथ्रा दिनै जों नुनो मोनैखौ नुदों मिथिनो मोनैखौ जों मिथिनो मोन्दों खोनानो मोनैखौ जों खोनानो मोन्दों आसरित सोमोनांथाव थिग बेबायदिनो जाय रुंसारि जानो थांनाय आलफनसा बर' नार्जारि दिनै बिनियाव बिसोरनो थिननाय खावलायनायफोरखौ जों नुनो मोन्दों बेबायदिनो गोबां मिराकलफोरखौ जों नुनो मोन्दों थिग बेबायदिनो जाय जुलिनि उनावबो जाय प्रेगनेन्ट जायाखैमोन दिनै बिथांमोनाबो गोबां दुखु मोन्दों दिनै बेबायदिनो बे दुखुखौ लानानै बिथांमोना जेब्ला दागारियाव ब्रादार दैमालु बर' नार्जारिनि रिट्रिट जादोंमोन बे रिट्रिटआव बिथांमोनाबो बाहागो लाहैनानै आर'ज खालामदों गाबदों आरो गोसो गाबदों दिनै थिग बेबायदिनो गोबां फोथायसुला फोथायसुलि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरा दिनै बिस'नानै होदों आरो इसोरनाव बिदों जेरैबायदि जाय जुलिनि उनावबो प्रेगनेन्ट जायाखै बिथांमोननि थाखाय बिसोरो आर'ज खालामनानै होदों बेबायदिनो इसोरनि अननाय बेसेबा गिदिर सोमोनांथाव आसरित इसोरनि अननायनि बे दानखौ बिथांमोना दिनै मोननो हादों थिग बेबायदिनो रिट्रिटनि उनाव बिथांमोना फैनानै न'आव जेब्ला थाफैयो आरो बिसोरो मास मोननैनि उनाव हसायैनो बिसोरो प्रेगनेन्ट जाबाय बेबायदिनो फैयै फैयै दिनै 6 दाननि प्रेगनेन्ट जाफैबाय आसरित इसोरनि अननायनि ओरैनो होनाय बे दान इसोरनि अननायनि बिसोरो दिनै गोथारथि बे फिथाइखौ बिथांमोना मोननो हाबाय स' लोगोफोर बिदिब्ला बिथांमोननि खुगानिफ्रायनो नोंथांमोना दान्दिसे खोनासंलांदो आरो नायलांदो आरो आबुङै नोंथांमोना बुजिनो आरो मिथिनो लुबैदोंब्ला ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि इउट्युब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैदो आरो बे चेनेलखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामना होदो स' लोगोफोर बिदिब्ला दान्दिसे नायलांदो एसे बुंनो हागोन ना दे नोङो हाबा जानायनि उनाव माब्रै आरो डक्टरनाव थांदोंमोन आरो माबायदि गथ' मोननायनि आसायाव थांदोंमोन नाथाय मानो बेखौ एसे बुंनाय देनाय दे बुं जोङो बे दागारियाव जेब्ला दैमालुनि रिटिक जाबाय थायो अब्ला जोङो फोथायनानै थांदों ओमफ्राय जोङो 10 बोसोर जाबायमोन नालाय मोनैयाथ' ओमफ्राय जोङो फोथायनानै थांथारदों ओमफ्राय मुलिखौबोथ' जाबाय थाखादोंमोन जोङो बोसोरै जाखाबायमोन मुलि जानाया ओमफ्राय होनब्लाबो जायाखैमोन ओमफ्राय जेला दैमालुनि रिटिकआव थांनानै फैयो मास मोननैनि उननिफ्राय प्रेगनेन्ट जादों आदसा आखाइ खमना हो जाय नोङो जेब्ला बबे जायगायाव थाङा बबे रिटिकआ बबे जायगायावमोन दागारियाव बेसे गोबाव जाखो बे रिटिकआ 7-8 माससो जाबाय नामा 7-8 माससो जासिगोन दाथ' 6 मास जाबाय नोङो आरो बेनिफ्राय रिटिकनिफ्राय फैनायनि उनावहाय खय मासनि उनाव नोङो प्रेगनेन्सि जादोंमोन मास मोननैनि उनाव अब्ला दाथ' 8 मासानो जाबाय होनब्ला दा 6 मास जाबाय नालाय अब्ला 8 मास जाबाय बे रिटिकआ अब्ला नोङो बे बबे बाथ्राखौ लानानै आरो माब्रै फोथायनानै थांदोंमोन नामा बे इउटुबाव नुनानै फोथायनानै थांखादों आङो इउटुबा मा नुवा नोंलाय बे आलफनसा आगैनाव बिस'नायनि थाखाय बानाय सेका जानायखौ नुनानै फोथायनानै थांखादों अब्ला नोङो आगै आलफनसा होननानै बिबाय थादोंमोन नामा जों बिसि फिसाय सासे मा होननानै बिदोंमोन नोङो बिसि फिसाय सानैबो बिबाय थादोंमोन हान्थु खरायनानै बिबाय थादों जोङो माब्रै होननानै बिया आलफनसा आगै जोंनि थाखाय बिस'ना होदो बिदि होननानै बिबाय थादों नों आलफनसाखौ मा
बेथ' होआ बिसनासो होयो बिसनासो होयो गोबां मानसिफ्रा बुंनो नागिरो आलफनसा बे होग्रा नङा बे सोखाग्रा नङा नाथाय बियो बिसनासो होदों जेरै मादार टेरेसाया 1997 थैदों बिनि उनावहाय 1998 गोथार डिक्लेयार खालामनायनि सिगांनो मनिका बिस्वाजिब्रा अन्धेगाफोर मनिका बिस्वाजिब्रा टिउमार जादोंमोन आरो बे मनिका बिस्वाया बे जेब्ला गोथै हाखराव मादार टेरेसानाव थांदों आरो बेनि गिर्जायाव जेब्ला बिदों अब्ला बे मादार टेरेसाखौ नुदों आरो बेनिफ्राय बेनो साननानै थाबाय आंखौ दिनै मादार टेरेसानि थाखाय बिसना होबाय आरो बेबायदि मादार टेरेसानि बिसनायजों दिनै मनिका बिस्वानि टिउमारा हामदों जा बे डक्टराव थांबाय नाथाय बेनि टिउमारा गैलिया बेबायदिनो जोंनि सोरबा गोथार जायाखैब्लाबो बेनि थाखाय सोरबा थैना थांनाया सोर गेजेराव दंहैयो बिसोरनो आत्माफोरनाव बिसना होयोब्ला बिसोरो जेरै मादार टेरेसानि जिउआ बिसना होनायाव बे मनिका बिस्वानि टिउमारा हामदों दिनै जोंनि गेजेराव जाय अन्जना बसुमतारी दा बसुमतारी आरो नोंनिया मा नाम देबजित नार्जारी देबजित नार्जारी बिसि फिसाय सानि गेजेराव इसोरनि गेजेर अननायखौ मोनबाय दा बिसोरनि बिनि गोरबोआव दा अखाफोर दान्द बिनि गोरबोआव अखाफोर दान्द जाबाय दा अखाफोर दान्द माने इसोरनि गेजेर अननाय आरो बियो बिसोरो इउटुबाव नुनानै नानि आलफनसानाव बिसोर बुंदोंमोन आगै आलफनसा जोंनि थाखाय बिसना होदो बे बिसनायनि थांखिया बिसोरना बेनोदि थाखा फैसा नङा धोन दौलत नङा सना रुफा नङा सोखा जानायनि नङा बबेखानि बिसोर मिजिं दङ हाबा जानायनि उनाव गथ' मोननायनि बे गथ' मोननायनि मिजिंखौ लानानै बिसोरो मा होननानै बियामोन बिसनो थाखाय खावलायदों मारै मारै होनना बुङा दे जोंबो एसे बयबो मिथिनाय बादि मारै मारै होनना बुङा बे बिनायखौ नोंसोर एसे खोन्था जाहाथे नोंसोरनि बिनायखौ खोनासंना बिसोरबो बिफानो हागोन जोङो बिसि फिसाय बिदिनो हान्थु खरायनानै बिबाय जोंनि थाखाय बिसना होदो आगै आलफनसा होननानै जों बिबाय थादों आरो मा नांगौना बिया गथ' नांगौना गथ' नांगौ होननानै बिदोंमोन बेनिफ्राय नोंसोरो दादगारियाव आंखौ लोगो हमनो थांदोंमोन दा लोगो हमनो दादगारियाव मा नोंसोर सानसे थायामोन जोङो सानथाम थाहैदों सानथाम थादों सानथाम रिटिकआव बाहागो लादों आरो बेनिफ्राय नोंसोरो रिटिकआव बाहागो लानानै इसोरनि बोसोनखौ खोनासंदोंमोन आरो बेनिफ्राय नोंसोरखौ बिदिनो थिनदोंमोन काउन्सिलिं लादोंमोन नामा काउन्सिल लादों काउन्सिलिं लानायाव बेखौ बुंदोंमोन गथ' गैयिनि थाखाय अब्ला बे आदै आंहा गथ' गैया आरो बेनि थाखाय आङो लुकासनि 1:25 बुंनो थिनदों गोथार जिउआ थोनदों थानाखै गोथार जिउआ जोंनि सायाव फैगोन आरो गोजौसिन दानि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन आं बेखौ नोंसोरखौ बुंदोंमोन ना नोंसोर बिसि फिसाय आखाइ हमलायनानै जेब्ला नोंसोरो इसोरनि अननायखौ मोननो हास्थायो आखाइ हमलायनानै नोंसोरो गोथार जिउआ जोंनि सायाव फैगोन आरो गोजौसिन दानि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन बेखौ बुंनो थिनदोंमोन नोंसोर बुंबाय थादों जोङो बुंबाय थादों आरो बे लुकासनि 1:25 बुंनायाव जेरै आरो बेनिफ्राय बिसोरो जाय आलफनसाखौ बिगै असेबादि अननायजों बिसोरनो खावलायनायाव दा जोंनि मोखाङाव जाय अन्जनाया बे गोरबोआव गथ' दं बेखौ नुनो मोनबायना मोनाखै जोंनि इसोरा महिमा मावग्रा नंगौना नङा फोरबो जिसुआ महिमा मावग्रा नंगौना नङा माथो सिरि दा इसोरा बिनि फोथायनायखौ नुनानै बेनि गोरबोआव 10 बोसोरनि उनाव गथ' हरबाय बेखौ जोंनि थाखाय गेदेर इसोरनि अननाय आरो महिमा बेनिखायनो नोंसोरो आंनो अन्जना दा नोंसोरो इसोरखौ बाख्नायनो आरो बेजों लोगोसे नोंसोरो मा बुंनो सानो ना आलफनसानि सायावबो जेने फंनैसो बुंनो हागोन नामा आलफनसा आगैया जोंनि थाखाय बिसना होनायनि थाखाय जोङो आलफनसा आगैखौ हाजासे हामबाय होदो आफा इसोरखौबो हाजासे हामबाय होदो जोंनि जाहाथे दुखु दाहा जोंनि बिनाय गाबनायखौ इसोरा खोनासंनायनि थाखाय जों हाजासे हामबाय होनो आरो बेनिफ्राय दा नोंनि गोरबोआवथ' अखाफोर दाननि जाबाय बिनि उनाव आरो मा नांबावगोन नोंनो बेनि उनाव नोंहा माबा गोबां जोनोम होनो हानायाव इसोरनि बोलो नांगौ नर्मालि सारिनो हानायनि थाखाय आरो मोजां गथ'आ गोथार गथ' जानो हानाय बेफोरबायदि आसा दंना गैया गथ'खौ सारिनायनि थाखाय गोबां इसोरनि बोर नांगौ गोबां आइ आफानि बिनाय नांगौ देनाय बिसोरना खावलाय नोंसोर बिनो बिसोरना खावलायहर आइ आफाखौ आं खावलायो जाहाथे आङो बे गथ'खौ मोजाङै मोजां नर्मालाव सारिनो हायो अननानै आंनि थाखायबो बिसना होफादो आरो बेनिफ्राय जाय आइ आफा बिदा फंबायफोर नोंसोरो बिनि थाखाय बिना होगोन ना होआ सिरि बिनानै होगोन ना होआ होनदों साबायखर थाबाय दा नोंनि थाखाय जों बिगोन आरो नोङो दिनै इसोरनि गेदेर अननायजों जाय गोरबोआव गथ'खौ मोननो हाबाय बे इसोरानो होबाय बेखायनो इसोरनि अननायखौ नोंसोर मावनो नाङा आरो बे इसोरखौ जेब्लाबो हामबाय होबाय था आरो जाय आलफनसायाबो नोंसोरनि थाखाय बिसना होबाय आरो बेबायदिनो आलफनसायाबो अरायसम बिसना होबाय थाथों नोंसोरनि बे गथ'
गथ'आ सारिनाय उनाव आरोबाव बे गथ'आ देरै लावै गियानि गथ' जानो हाथों गोथार सुबुं जानो हाथों सानसे बियो बे बुहुमखौबो बियो गोग्गो खालामनो हाथों बेनो जोंनि भरसा नोङो जोबनायाव माबाफोर बुंनो नागिरदोंब्ला आरो आं नोंनिफ्राय सोंनो लुबैयो दे नोङो माबा बुंनो सानदों नोंनि बे इसोरनि गेदेर अननायखौ मोननानै देनाय बुंनाय दे बुं दालाजि मानो खर खरदों मानो थिमा खरदों दे बुं इसोरखौ हामबायनो होगोन दे इसोरखौथ' हामबाय होनो दे बुं जोङो नाजायै नाजायै जेनेबा दा मोनबाय इसोरखौ धन्यबाद होयो जाहाथे बेबायदि जोंनि बिनायखौ इसोराबो खोनासंबाय थायो बेनि थाखाय दा बेनिखायनो नोंसोरो इसोर गासैनावबो बेनो खावलायबायना दा जोङो इसोरनि अननायखौ मोनबाय दा बिसोरो गोरबोआव गथ' दङ बेनिखायनो साफ्रोमबो बिमाफ्राबो बेबादिनो नोंबो गोरबोआव गथ' थाबायब्ला जायफ्रा नों बादि गोरबोआव थानाय बैसोर बिमाफोरनि थाखायबो बिनानै होनांगौ नों गावनि थाखायल' नङा बिसोरबो मोजां गथ' सारिनो हानाय बायदि आरो इसोरा नोंसोरखौ 10 बोसोरनि उनाव जाय इसोरा नोंसोरनो गथ' हरबाय बे इसोरनि अननाय आरो बे गथ'खौ नोंसोर मोजाङै इसोरनि मुङै सारिनो हाथों आरो इसोरा बोर होथों दे बिसोरनि थाखाय जों गोबार आखाइ खमदो जिसुआ बाख्नायजाथों